हामबाय media takuk songno जों tini norongno maring maring kai obono जों tini TWF Central Committee no tini bubagra Rajbari uringka जों joton phailajak phaipan ortai thaijak kok satai klayo tini chini monthly meeting tongmani monthly meeting gangkai chini orobo khumulung MDC hostel tongmani जों tini aro meeting khlaiyawi bubagra bai phaimala phaika bubagra bai malai man pore जों central meeting bo orono जों khlailaikia kokai obose जोंनो बुबाग्रा रिंमाखाय बुबाग्रा जोंनो अमहाकेन दागिखा बसकांगो जिनि राज्य सम्मेलन ओंनाय बसकांनि मासो अ राज्य सम्मेलन न रक्षावै ताइ बसकांनि निर्वाचन अबरंनो रक्षावै न बुबाग्रा जोंनो अमहाकेन दागिखा जत्त ब्लॉक डिस्ट्रिक्ट जिनि डिस्ट्रिक्ट गांका पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट 12टा डिस्ट्रिक्ट दंगो 12टा डिस्ट्रिक्ट सेमिनार खलायनाय ताइ ब्लॉक जत्त ब्लॉक जिनि TWF नि ब्लॉक 44 ब्लॉक दंगो अ ब्लॉक नक सेमिनार खलायनानि अब बुबाग्रा दागिखा जों अबनो सानाय जत्त डिस्ट्रिक्ट ताइ ब्लॉक रगनो कबं मंगनारगो जिनि अब डेट ओंखा बुबाग्रा न डेट दिवो जिनि अ डेट ओंखा बसकांनि 16 तारिख दिनि तो 10 अगस्त 2022 बसकांनि 16 तारिख जिनि जत्त सारा त्रिपुरा राज्य जिनि ब्लॉक 44टा ब्लॉक न एकई डेट एकई दिन एकई सेम टाइम जिनि सेमिनार ओंनाय प्रोग्राम ओंनाय अ सेमिनार खलायनानि बागैनाय जत्त ब्लॉक रक नरक रेडी दं दिहिनाय नंथानि कबं मंगनारगो टाइम गांके 11टा टाइम जों नारगलायखा 11टा टाइम 16 तारिख जत्त ब्लॉक न रेडी दं दिहिन कबगो अ ब्लॉक जों अ सेमिनार जिनि अबनो एजेंडा ओंनाय बसकांनि जिनि फाइनाय मासो जिनि राज्य सम्मेलन ओंनाय अ राज्य सम्मेलननि बागै ताइ जिनि बसकां 19 तारिखो जिनि महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बहादुरनि बर्थडे दंगो अबनो रक्षावै ताइ 23 तारिख अगस्त एडिसिव मानमानि साल अबनो रक्षाबो कक्सानाय ताइ जिनि बसकांगो विलेज कमिटी निर्वाचन ताइ बसकांगो जिनि विधानसभा निर्वाचन दंगो अ निर्वाचन रंनो तैनो जों बिसिकै जों जोर मारिनाय ताइ जिनि जाहाते जिनि संगठन दुर्बल ङियातै ग्रुप बिजम ङियातै जिनि जे संगठन रक ते मजबूत खायनानि बागै तेबो प्राइमारी न मजबूत खायनानि ब्लॉक न मजबूत खायनानि ताइ बुथ कमिटी रक दंगो बेबाग न मजबूत खायनानि बागै न जिनि अमहायके सेमिनार जोंनो खलायदिहिनि दागिजाक जत्त बुखुक समनि थानि कबं मंगनारगो नरक जत्त न रेडी दंदि ताइ बुबाग्रा जिनि डिस्ट्रिक्ट कमिटी नि हिंगांखाय डेट हिंगांखाय 27 तारिख ओंनाय 27 तारिख डेट खलायजाखा आबो 11टा टाइम ओंनाय जों फुन बायबो करंनाय जों डिस्ट्रिक्ट बाय ताइ ब्लॉक बायबो फुन करंनाय जों अबम हायके खलायनानि ब जागा खलायनानि अब बेनु रग नारक जाकनाय ब जागा खलायनानि बागैनाय दिनि बुबाग्रावबो बदागिवो 20 जना खलायै प्रति ब्लॉक नि 20 जना ताइ डिस्ट्रिक्ट कमिटी नि 20 जना खलायै जिनि सेंट्रल कमिटी बसकांनि जे राज्य सम्मेलन अ राज्य सम्मेलन बरंनो प्रतिनिधित्व जागनाय जिनि सेंट्रल कमिटी नि जिनि जे राज्य सम्मेलन ओंनाय अ राज्य सम्मेलन बुबाग्रा मुजुं जागमानि जम्पुहिलो मुजुं जागमानि जों जम्पुहिलो खलायलिया जों कक सालायमानि बिसिंति खलायनो बुबाग्रा बायतेसा जों जागा हंगाहंखाय आगरतला रवीन्द्र भवन जिनि राज्य सम्मेलन ओंनाय हिनाय कक जाबलाय जाखा अशोक जरा न जों दिनि सालायजाक जों तबो फानो बुबाग्रा बाय कक सालायमानि परे जिनि ताइसा जिनि मानलि मीटिंग दंमोनि बागैनाय दिनि बेलायखाय हामकुखा जों तैसा मीटिंग रिंना नांलिया जों तैसा मीटिंग आसुक लायनाय जिनि मानलि मीटिंग आसुक लायनाय जों अमहायकेन कक जाबलायखा जुदि जों जत्त त्रिपुरा जिनि जे मथानि जे TWF नि जे 44टा ब्लॉक ग बाहायके जों कभारेज खलायनाय एकई दिनो सेम टाइमो बाहायके कभार खलायनाय निनाय जों वान सुगलायमानि बिसिंति जों जत्त जागावनो जों फिट खलायगा ब साबो ब ब्लॉक थानाय साबो ब डिस्ट्रिक्ट तंनाय अम हाय खलायै जों जत्तनिबो मंगनो जों दिनि लिस्ट ना हालायका स्नाम लायका अब हंगा हंगाय जों अ लिस्ट एसा फ्रेस का सैनाय
जों दिनै WhatsApp ग्रुप दिनै DWF नि ग्रुपाव जों साख्लायरिनाय ताई दिनै डिस्ट्रिक्ट रगबो ताई दिनै ब्लक रगबो जों गोरोंलायानो हामबाय दिनै अब कनफिउज गानो ताइसे मा साफिनाय क्या बिसकांनि 16 आगस्ट दिनै 2022 11टा टाइम जत्तन दिनै ब्लक कमिटी नि सेमिनार नाय सेम टाइम 11टा टाइम और डिस्ट्रिक्ट हंगाय 27 अगस्त 2022 दिनै डिस्ट्रिक्ट नि सेमिनार नाय टाइम न तैसा साख्लायरि जाओ नरक जत्तन रेडी तंगदी ताई आरो एबसेंट तंगदी तमन हिमालय जों ब्लक कमिटी ओ साबो तंग ब्लक कमिटी नि लिस्ट नहानानि नांगो बिनि फोन नम्बर नहानानि नांगो ताई जे 20 जना प्रतिनिधि फाइनाय सेंट्रल कमिटी नि जे सम्मेलन फाइनाय बिनि फोन नम्बर बिनि बुमुं ताई बिनि फटो अमाहायके जों तुबुई बुबाग्रानि थानि जों रिफाइनानि नांगो नरक जे ब्लक जे बुमुं लिस्ट तंगनि नरक जतन एटेन्ड मातंगनाय एटेन्ड तंगनायनि बुमुं नबो जों बुबाग्रानि थानि जों रिफाइना नांगो हामबाय।